खुलुमबाय स्टुडिय'आव आं राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाखालिनि सानाव बिथाङा जे बुंनाय बाथ्रा जे फैगौ 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गाव हारसिंनो थामहिनबा बिटिसिआव बिजेपिआ हारसिंनो जुजिगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिना होदों दे थांनाय 2020 मायथाइयावबो बिटिसि बिसायख'थि जादोंमोन आरो बै बिसायख'थि जानायाव गाव हारसिंजों थामहिनबा एलायन्सआव बै समाव बिसायख'थि गेलेयाखैमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे बुंनाय 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे बिटिसि बिसायख'थि जानो थांनायाव बिजेपिआ हारसिंनो जुजिगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा क्लियारिफाइ होदों थामहिनबा बिथाङा बुंथिना होदों जे थांनाय समाव थामहिनबा 2020 मायथाइयाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया हारसिङैनो जुजिखादोंमोन हारसिङैनो बै समाव बिसायख'थिखौ गेलेखादोंमोन आरो बिसायख'थि गेलेनानै दिनै इउपिपिएल आरो बिजेपिआ एलायन्स सरकार सालायबाय दङ आरो फैबाय थानाय समावबो 2025 मायथाइयाव जेन रावनिबो गेजेराव गोनो गोथो जाया बै गोनो गोथो जायैखौ लानानै बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ रोखा खालामखाना होदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों दे फैबाय थानाय बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दं सिडली विधान सभायाव आरो सिडली विधान सभायाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि बिजाथिखौ देरहालांहोनो थाखाय बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव साखाफारा जादों थामहिनबा बिथाङा मदद होनो थाखाय इउपिपिएल बिजाथिखौ मदद होनो थाखाय बे समाव साखाफारा जादों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। थामहिनबा फैबाय थानाय समाव जे जानो गोनां सिडली विधान सभानि बाइ इलेक्शन बे बाइ इलेक्शनाव एनडिए एलायन्सआ इउपिपिएल बिजाथिखौ देरहालांहोनो थाखाय बे समाव खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो फैगौ 2026 सिम एनडिए एलायन्सआ जेबो गोनो गोथो गैयालासिनो सरकाराव थागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बे समाव उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि मानाव गेदेर मुख्यमन्त्रिया बुंनाय बाथ्राया बावहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया खारन 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोनबा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायदों। थ' बेबादियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं। बेखौ पसिसाव चिफ मिनिस्टारा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों। स' जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपि हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा। जों बेसेबाङाव गेलेगोन इउपिपिएलआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थांबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बावहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026 सिम स्टेट लेभेलाव स्टेट गभर्नमेन्टनि जे एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ बाइ इलेक्सनाव जयन्तआ एमपि जालांनाय जयन्त बसुमतारी एमपि जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय बिजेपिआ केन्डिडेट होनाय नङा आरो एजिपिआबो केन्डिडेट होनाय नङा इउपिपिएलनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बाहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय एमपि इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि एमएलए इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोनदोंमोन बेनिफ्राय एसे खम मोनदोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बेयो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथा भटआव देरहासार जागोन दा बेखौथ' हानजायावसो थिग खालामगोन बेखौ आं बुङो।